যতন হামবাই বাহাই দং চিনি সিকলারক তিনি ও মান্দাই গুরমনি স্টেডিয়ামো চিনি সিকলারকনি কাইসা কতর কুথুমুং পান্ডা চিনি পান্ডা ফাইসক পাইজাক চিনি বুবাগ্রা সে চিনি এডিসিনি চেয়ারম্যান সং চিনি যত লিডার্স ওরা চিনি বুবাগ্রানি ওয়ারিয়র তে নরগর ফাইমান জাক জাক যত সিকলারক ন আনি খাকসাংমা তে হামবাইয়া ফারো তিনি নরক অ সাতুংনি জরাও ফানো অমাহাইকে বুবাগ্রা রিহিনমানি বাগৈ তিনি চিনি YTF ni প্রেসিডেন্ট চিনি রুনিয়াল দেববর্মা নরন রিহিনি তিনি নরগর ফাইমানি বাগৈ নরন যতন আনি খাকসাংমাতে হামবাইয়া ফারো আনি মেসেজ অমন তংনাই তিনি जों तिप्रासा अ हानि बुसा जोंनि अ हानि मालिक जों हाइफानो जों तिनि আগরতলা যে চিনি রাজধানী ত্রিপুরানি ও রাজধানীও जों तिप्रासा गै दुगानो थाङै बुजागो हाइफानो चिनि तिप्रासा खायक जागिया खायक ना सोलोंबाय सिने आबसे आं सानानि मुचुंगो ताखुकताय बुखुकसं चिनि तिप्रासारकनि हुकुमु मुकुमु बेबाग न कमानानि दिगे थाङै दंगो जों तिनि बुबाग्रानि बिसिंतिखाय बेबाग नन तैलुई आबनो रतम सारि तक सारि तर सानानि बागै जों सामुं खालायनाय दंगो ते चिनि बुबाग्रानो जों बेबाग न लगिरिलै दंलाय ताखुर बुखुरक जों तामनुखा चिनि कयेक दिन गोबांमा त्रिपुराहानि इतिहास जेता चिनि तिप्रासारकनो थांनाय बोसोर थांनाय गोबांमा बिसिओ जोंनो सकमना नायमा हायखेनो ताबुकबो अमो हायखेनो सामुं खालायमानि जों नुकजागै दङ ताखुर बुखुरक जेता जों एयारपोर्ट चिनि सिकलारक कक बरक बाय जों एनाउन्स मा खायनाय हिनै चिनि बुबाग्रा आदित्य सिन्धियानो चिठिरि माने तिनि कक बरकनो आसक तिरप्राव साजागिया हिनै जोंनो बेंगायै अ जागा कक बरक बाय सारिलिया जों खायगना रोंया दे ताखुर बुखुरक जों खायगना रोंया दे तिनि जों खायगनानि नांनाय जों कक बरक हामजागो कक बरकनि रोमान स्क्रिप्ट बाय जों सैनानि मुचुंगो बुइसे थिखरि नायफो जों ब स्क्रिप्ट बाय जों कक सानाय ताखुर बुखुरक ब स्क्रिप्ट बाय जों परीक्षाव सैनाय बुइदे थेखलायरिनाय जों तिनि दिबर तिनि हर तामु मुइबाय माइ संजानाय बुइदे थेखलायरिनाय ताखुर बुखुरक आबो जोंसो थिखमा खानाय जों तिनि दिबर तामबाय माइ जानाय खना ताम मुइ संजानाय आबो जोंसो थिखानाय ताखुर बुखुरक किन्तु जों अ हानि तिप्रासारक जों बेबाग न किरिवै लाचिवै चाकरि माया देंनो न किरिवै चाकरि खालाय कांकाय पोस्टिं हामिया जागो देखलाय न हिनै आं वाक तक फुन नक माया दें न हिनै किरिवै तिनि जों उसुरमां सिनि फिकुंगो देवाल नाङै थांका जों ते उसुराने कुनु जागा करिखा बावनि बागैनो सिनि बुबकरा रिगै दगो फायदि जों जेत्तो बेबाग तिप्रासारक कुनु राजनैतिक बदल हिंजावै कुनु बीजेपी सीपीएम कांग्रेस हिंजावै जों बेबाग न बुबाग्रानो लगरिवै 2023 भारतनि संविधाननि बिसिंदै पार्मानेन्ट सल्युशन खालायनाय अ कक थाइनो जों जत तिप्रासारनो पिलायनो दाखुर बुखुरक जों नुगो सिनि अ त्रिपुरा हावा ताबुकबो सिकलारक फरायनाय गोबांमा कलेज दङ जत कलेजनो रवीन्द्रनाथ ठाकुर स्वामी विवेकानंद चिनि अ त्रिपुरा हावा बर कुनुरुसे रुल खायलांया बरनि बुमुं गैमां जत कलेजनि बुमुं ताखुर बुखुरक तब फानसे चिनि तिप्रासारक ताबुगो खायगना रोंया ताबुगो बीजेपी नि जनजाति मोर्चा हिनै तंलाय तंखो बर कक थाइसा साराग्या चिनि तिप्रासारक रेप खायजागै दङ ताबुक सुजरतै खोक्तै कुनु कक साराग्या तामनाय नरक आबुनि बागै ताखुर बुखुरक जों नुखा त्रिपुरा हावा लाई थांनाय गोबांमा सालो जे चिनि तिप्रासारक बुथार जाका तकथार जाका कुनु बिचार मानजा तामनि बागै जों किरिजागो तावने किरिजाक साखरि मानजानो किरिजागो जों साखरि खालायका हंका ट्रान्सफार न किरिजागो आमते हायका मन किरिलायमां जों बाहायका तंलाय सिनाय ते बुसुक तंसिनाय फायदि किरियावै जोंनो बुबाग्रा लगिरि तंमा जरावो सिनि ताबुक जुस फान फाइमा जरावो सिनि बेबाग सिकलारक थानसां तमानि जरावो जों अ हानि बुसारकनो अ हानि मालिक जों अ हानो फियक्सिनि नि 2023 नि सिगां जेसा कायबना जों अ हानि बुसानो फियकना हिनै अ जागा कुनु राजनैतिक बदल तर जागायावै फायदि थानसाकाय सामुं खालायनो आबसे आं नरकनो सानानि मुचुंगो ताखुर बुखुरक फायदि तिनि अ जागा गोबांमा चिनि सिकलारक कक नारगनाय दङ बरनि बिसिंबो जों खोनालाय दङ ते खोनालायनाय ते जत अर फायनाय जत ताखु बुखुरकनो फायदि
सातुं दामाबा सातुं तिनि 2-3 घन्टा अर बुबाग्रानि कक खानानै सिबले जों दफानाव फियरनानै बागै अमहाय सातुं जों वातै कोनो किरिनानै करै सा खांखाय खामै थांथों जों तबर थानसानि सिनि जों अजागा प्रमाण खायनो जों जे थानसा ताखर बुखुरक फायदि जतन तैसा पाइपलाया हामबाय नारागै आनि किसि सानि नरथानि कगनारमा अरन पाइसिनाय जत काहाम ग्रों तंबायदि जों बोसोरगांनि 2023 जे साकायमाने कप्लायनाय जे तिनि पार्मानेन्ट सल्युशन जों खलायनाय जतन हामबाय बुबाग्रा आयुलकथों सिनि तिप्रासा दफा आयुलकथों खुलुमबायका